माने गोरलै जोनोम जायोबा आहारफ्रा ओंखारनायसो आइ आफा गासैबो जों दिनै आदा उखैबो दङ उदालगुरि हादान माने चिरां जिल्लायाव फैदों मैगं लांनो एसे जि मैगं मोनो अर्गानिक बुस्थुफोरखौ मोनो नालाय हासार गोनां हाखा जेबो मेडिसिन बा रासायनिक हासार बाहायनांगौ गोनां गैया बेयाव ओमफ्राय बाव मैगं लांफैदों बेखौ लाबाय ओमफ्राय जोङो माबा लाबोगोन हादुन बे मा नारें जुमब्रासो दा हाइजेंबो लादों ओमफ्राय मा दंथाय ओरै नै बे इन फिउचार बजारफोर जालांगोन बेयो दखाना हेब्रे माब्रे रायजोफ्रा मा बानायदों बिसोरलाय दावदै एवनाय गोजा ओमफ्राय नैबे जों क'क्राझारनिफ्राय बेसिम फैबाय ओमफ्राय दायो जोङो थादुन बायदिसिना मा मोनो नायनोसै ओमफ्राय लामाया दा पसिबोल जेब्ला ओरै डाइरेक्ट थबस्र' उल्था फानि मोनहैयो सरलपारा थांजायोबा थांनोसै जे जायगायाव सिगांहाय बाव इभिकसन जादोंमोन जों फैनायाव नोंथांमोना नुखादों बे जायगा दायो फैयै नैबे गलगथा होननाय जायगायाव फैबाय गारिखौ दोनथ'नानै थादुन दैखांग्रोनो थादुन एसे बुरजा लांनानै दोनहैखानानै ओंख्रि जाबाय थानो जुदि बावहाय एद दाम खम मावनो मोनोब्ला ओजोंथ' क'क्राझार बायदियाव गोबां दाम बायनानै जानांगौब्ला बेखायनो आरो मोननायाबो बिराद मोजां मोनो थिंख्लि बायदि बे बारा गेस जाया नामा दुदालिफ्रा माबायदि जादों नायलाय रायजोफोर ओरैबायदि ग्लाब दा बुंसै ओमफ्राय आइ आफा माने मामा होनो उदालगुरियाव खायफा मामा बाबा बिदि होनो मामा बाबा बिसोरखौहाय दोनबोनानै जों दोनबोथ'नानै दा बाव थास' थिखांनो आमाइखौ लिंबोबाय आं आदा उफ्रि ओमफ्राय नैबेयाव दं न'फ्रा माखौ दाननो दुदालिथ' बाद मुदुमफुला मोजां जादों पापाया ना मा होनोमोनलाय इंलिसनि ना हिन्दीयाव पापाया इंलिसनि मा थास'मोन बियो बे फिथा गेस जाया नामा बेयो आबरा जायो आबरबाबो बिराद मोजां मोनो खिन्थु नोंसिनिजोंना रुनानै जानो आदसा आदानाव दंसाबो मैगं बायनांगौ खुनु दरखार गैया मैदेर फैगोन ना फैला मालाबा फैयो दुदालियाबो खम जादों बा नै थास' हागासिनो गोसोम थास' माने दुदालि गांखं बे मायाव खामानि मिथिगौ नोङो बे दुदालि गांखं गोसोमा मायाव मोजां प्रटिन बै आदानाव सोंदो माने गोरलै जोनोम जायोबा आहारफ्रा ओंखारनायसो गाइखेर ओंखारनो दा नै नंगौ आदा गोरलैफ्रा जाख'नो हाला बेबायदि आरो माने बे थास' गोसोम देन्थाजों जायफोर बिमाफोरना आहारा खम ओंखारो बेजोंहाय जारिजों संनानै जायोब्ला बिराद आहार ओंखारो जाहैदों बेबायदि मैथ्रु होद लांला जों मैथ्रुखौ लांथ'ला औ लांथ'ले फैबावगोन ना मोनबा बिराद मोजां जागोन औ आदाया ओमफ्राय गायाखै नोङो माया बापरे बाप सिबिङा आदा उखैना मा सानखांनानै गायफैयोब्रा नोंलाय सोर सिबिंखौ औ गथ'फोर दङ नालाय फिसा हिनजावफोर है बर'दिन जानाय माबा बैसागुनि लिडारफोर दं एसे बिहैनांगौब्रा हरालै बिसोरो हनै गिर्जा सिफायनाया
रायजोयैनो नैबेयाव थांगासिनो रायजोफोर थादुन थिखांखांबाय दायो ओइ उदालगुरि हादानाव खोनाला नेटानो नांगोन नाङा नै नाङाखै दिनै एसे खम नांदों या दाख्लै नांबावदोंसो हगाराखै दां बारा फाग्ला जालाय बेनो थास'फ्रा नाय हासार दरखारानो गैया हासारनि गोसोखांनो जेब्ला गाजेनदों बिदिनो बेथ' हनियामोन जायोना हाफोरा